सना बेयावनो रावबो गैया जा मावनांगौ मावखाजोबनोसै सना दे खोथाल' दा बुंसै आइदै आइदै दुखु मोनबाय मा खालामनांगौ मा सना मा जाखो बिमानि फिसाय दाउलाया आथिङानो नांफ्लांबाय मा खालामफैदों मा खालामफैखो साजोबथारबाय आंहा ओइ बुरबकसोला हिनजाव मानसिखौ सनमान होनो रोङा बेबायदिखायनो आइहे फाथं मा खालामनाय जाखोब्रा बुंबाल' थानोसै दैखांला फै मोनखानाय बेसादखौ लानानै थांबाय आंनि बिखानिफ्राय आइहे मा खालामनाय जाखो आइहे